Hello everyone, this is BTR. आङो दिनै मोनसे serious टपिकनि सायाव बाथ्रा लाखिनो सानदों। बे टपिकआनो जाहैबाय जे visionary leader। दा जोंनो दिनैनि बे सोलिफुनाय मुगायाव एबा दानि मुगायाव visionary leaderनि गोनांथि जादों। visionary leaderनि ओंथियानो जाहैबाय जे जोंनो इयुनखौ सानहरनो हाग्रा, जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ मोनसे फिउचाराव सेप हैनो, महर हैनो हानाय एबिलिटि थानाय, रोंगौथि थानाय, गियान थानाय, एनार्जेटिक बेबायदिखौ सासे visionary leader होनना बुङो, जायहा फिउचारखौहाय थिक खालामहरनो हायो। दा बैबायदि लिडारनि दिनै गोनांथि जादों। दा जोंनि गेजेराव गोबां लिडार्स दङ दिनै, जायखौहाय लानानै जोंनि कमन मानसिफोरा, साधारन मानसिफोरा फल' खालामगासिनो दङ। दिनैनि बे क्रिटिकेल टाइमाव दा जोंनि गेजेराव बयबो मिथिगौ बे समावहाय मा सोलिगासिनो दं जोंनियाव। दिनै पलिटिकेलनि बा पलिटिक्सनि बार नांदों जोंनियाव। माबायदि बार नांदों? साफ्रोमनियावबो बार नांदों। गेदेर उन्दै, बोराय बेन्थ', गोरों रोङै गासिबनियावबो दिनै बार नांदों। बयबो गावबा गावनि सापर्ट एबा मोजां मोननाय पार्टिजों बयबो सरजाबनानै थादों, नांथाबनानै थादों आरो बैफोर पार्टिनि थाखाय खामानि मावदों। दा बिनि बेलायाव जोंनि गेजेराव माखासे मिसलेड, माने गाज्रि लामाथिंबो जोङो दैदेनजागासिनो दङ जोंनि साधारन मानसिफ्रा। जोङो नोजोर बोयोब्ला नुयो। दा बिनि बेलायाव आंनि फंनैसो बाथ्रा, जे नोंथाङा माबायदि लिडारखौ सायख'खो? दिनैनि बे समाव माबायदि लिडारखौ सायख'खो नोंनि असे लिडार होननानै? बेनि केरेक्टारा मा रोखोम? नोङो बै जाय लिडारखौ सायख'दों, बा दिनैनि बेलायाव जोंनि बे BTR हालामाव बुंनो थाङोब्ला केन्डिडेटनि दारैनो केन्डिडेटखौनो आं बुंगोन जे सोरबायदि केन्डिडेटखौ नोंथाङा सायख'खो, सोरबायदि केन्डिडेटनो नोंथाङा नोंनि हालामखौ, नोंनि ओनसोलखौ दैदेनजानो लुबैखो, आरो माबादि आइडिय'लजिजों, माबादि केरेक्टार्सफोरजों नोंथाङा नोंनि हालामखौ दैदेनजानो लुबैदों? नोंथाङा एसे सानहरोब्ला नुगोन आरो नोंथाङा बिजिरोब्ला नुगोन दिनै जोंनि गेजेराव पार्टिखौ लानानै दावराव दावसि फैदों। 27 जानुवारि 2020 आव जे मोनसे एकर्ड जानानै थांदों, बर'नि थार्ड पिस एकर्ड होननानै बुङो जाय एकर्डआव जोंनि मुभमेन्ट ग्रुप्स, जायखौहाय लानानै जोङो दिनै सावरायगासिनो दङ, NDFBनि मोनब्रै फेक्सन्स, दिनै रन्जन दैमारि फेक्सन, सावरायग्रा फेक्सन, गबिन्द फेक्सन, धीरेन्द्र बर' फेक्सन, आरो बेजों लोगोसे दङ अल बड' स्टुडेन्टस इउनियन एबसु, बिथांमोना कि सिगनेटरि हिसाबै सिगनेचार होदों, आरो बेजों लोगोसे दङ UBPO। दा बेसोर आफादफोरा 27 जानुवारियाव एकर्डखौ खालामनानै फैबाय। दा एकर्ड खालामनायनि उनावसो दिनै प्रब्लेमा नुजादों, जे बयबो पावाराव थानो नाजानाय। दिनै एकर्डआथ' जानानै थांबाय, दिनै पाब्लिक्सफ्रा, जायफ्रा सापर्ट खालामदोंमोन मुभमेन्ट्सआव, जायफ्रा थै मोदोम बोलो होनानै, गोसो बोलो होनानै मुभमेन्टफ्राव ओंखारदों, बाहागो लादों, दिनै बैसोरो एक्सपेक्ट खालामदों बे एकर्डनि थ्रुयै, एकर्डनि गेजेरजों जे मोनसे मोजां गभर्नेन्स, गुड गभर्नेन्सआ फैगोन, मोनसे मोजां मोनसे सरकार दानो हानाय केपासिटिया बे एकर्डनि थ्रुयै फैगोन। नाथाय इलेक्शना
पस्टपन जानायनि दारै जे मुलुगनां सोलिनाय जे कर'ना भाइरासनि दारै जे सोलिदों दा बै सोलिनायाव दिनै इलेक्सनखौ कन्डाक्ट खालामनो हायैलाय दिनै गोबां रायजो राजाफ्रा माखासे जोंनि लिडार्सफोरजों गावसोरनि पावार जे लुबैनायनि बेलायाव दिनै मिसलेड खालामजागासिनो दङ। दिनै जाय मानसिया बा जाय मानसिफोरा जाय लिडारफोरा सिगां समाव माखासे खोथा बुंबोदोंमोन, पाब्लिकफोरखौ गोबां मोजां मोजां बाथ्राजों खोथा बुंबोदोंमोन, दिनै बै लिडारफोरानो गावसिनि स्टेन्डआव थानो हायैखौ जोङो नुदों, गावसिनि आइडिय'लजिजों जोङो खारैखौ जोङो नुदों। दा बिनि गेजेराव जोंनि गेजेराव गोबां बेले बेजे फैदों। दिनै फोथायनो हायाखै सुबुंफ्रा, दिनै लिडारफोरखौबो फोथायनो हायाखै जे सोर लिडारा जोंखौ लिड खालामगोन। बेखायनो आं बुंदों सासे जोंनो भिजनारि, ग्रेट भिजनारि लिडार नांगौ, भिजन प्लास मिशन थानाय जोंनो लिडार नांगौ, जाय लिडारा जोंनि फिउचारखौ महर हैनो हागोन, जे जोंनि एक्जिस्टेन्सा, फिउचार एक्जिस्टेन्सा माबायदि जानांगौ, जोंनि हारिखौ लानानै, जायगाखौ लानानै, जोंनि एरिया गासैबो बिथिङाव बोरैहाय अल राउन्ड डेभेलप खालामनो रोंनाय बा गोसो थानाय, गोजौ साननो हानाय, सासे रिस्क लानो हानाय, रेसपन्सिबिलिटि गोनां बैबायदि जोंनो लिडार नांगौ। दा नोंथाङा सोरखौ सायख'खो? नोंथाङा सोरखौ सायख'खो? बेसो सोंलुआ। दिनै नोंथाङा माखासे बारजों बिरबायबायनाय बैफोर माखासे सिटुएशन्सखौ जे सोलिबाय थादों, ओरै पार्टिनिया हरै पार्टि, हरै पार्टिनिया ओरै पार्टि, बैसिनि बेबायदि नुनाय एबा स्टेडि गैयै, दा बेफोरखौ लानानै नोंथाङा गुलुं गुजुं जादों नामा? नोंथांनि साननायाव सोंलु सोमजिदों नामा? नोंथाङा सिरियै, साइलेन्टलि आरो गोमजोर भाबै बिजिरनानै साननानै नाय, अब्ला नुगोन जे सोर जोंखौ लिड खालामथांगासिनो दङ आरो जोंखौ सोर मिसलेड खालामदों। जोङो बयबो लुबैदों, बयबो होनदों सोलायनाय नांगौ, सोलायनाय नांगौ। दा सोलायनायखौ जोङो लुबैमारदोंब्ला बबे बिथिङाव जोंनो सोलायनायखौ नांगोन? नोंथाङा बेखौ बिजिर आरो माबायदि सोलायनायखौ नोंथाङा थारै लुबैदों। जुदि नोंथाङा सोलायनायखौ थारै लुबैदोंब्ला माबोरै बाहागो लानांगौ? नोंथाङा जुदि सोलायनायखौ लाबोनोब्ला बा सोलायहोनो सानदोंब्ला माबायदि बाहागो लानांगौ? ना पार्टिखौ डाइरेक्ट सोलायनांगौ, ना गावखौ सोलायनांगौ, ना नोंथांनि साननाय हनायखौ, ना नोंथांनि लिडार्सखौ सोलायनांगौ? आंनिब्ला सोलायनायनि मिनिङा बे नङा जे जोङो ओरैनिफ्राय ओरै, ओरैनिफ्राय ओरै थाङो। सोलायनांगौआ जों बयबो गावखौसो सोलायनांगौ। जोंनि साननायनि बै आसोल गुदिखौ जोङो सोलायनांगोन, जोंनि थट सिस्टेमखौ जोङो सोलायनांगोन, जोंनि मावनायनि स्टाइलखौ जोङो सोलायनांगोन। देन अनलि अब्लाबोसो सानसे जोङो चेन्ज नुहैगोन, सोलायनाय नुहैगोन। दा जोंनि गेजेराव बेनो जादों, जोङो लिडार्सफोरजों दैदेनजानाय हिसाबै जोंनि लिडारफोरा स्टेडि नङैयाव जोंनि पाब्लिकफ्रा गोदाव सोराव जानो हमदों, आन्दायदों बयबो। दिनै फोथायनो गोब्राब जादों, सोर लिडारखौ फोथायगोन, सोर लिडारखौ फोथाया, फोथायनो थाखायनो गोब्राब जानानै फैदों। दा निस्सय आंनि बे भिडिअखौ जाया नायदों, नोंथाङा हयथ' सानदोंब्ला जे सोलायनायखौ आन्दायदोंब्ला नोंथाङा नागिरनानै मोननाय नङा सोलायनायखौ, नोंथाङा गावसो सोलायनांगोन, गावनो सोलायनांगोन। नोंथाङा जुदि सोरबा लिडारखौ सोलायजानो लुबैदोंब्ला, नोंथाङा जुदि सोरबा मानसिखौ नोंनि गोसोबायदि सोलायजानो लुबैदोंब्ला नोंसो दुखु मोनगोन। बेयाव नोंहा सोलायहोनो हानाय गोहोआ माखासे समसिम थायोब्लाबो सानसे समाव नोंसो दुखु मोनगोन, नोङो मालायखौ सोलायहोनो नाजानायाव। बेखायनो जोंनि साफ्रोमबो every individual should change their mind,
साफ्रोमबो मानसिफ्रानो गावसिनि साननायखौसो सोलायनांगौ, गोसोखौ सोलायनांगौ, अब्लासो जोङो सोलायनो हाहैगोन। आरो बे बुब्लियाव आंनिफ्राय बेनोल' बुंनाया जे नोंथाङा रियेल जुदि चेन्जखौ लुबैदोंब्ला नोंथाङा मोजाङै सानै हयै माव। आरो दिनैनि बेलायाव जे जोंनि इयुथ्सफ्रा माखासे नेगेटिभ कमेन्ट्स, नेगेटिभ पोस्ट, गाज्रि गाज्रि सानजायै नायजायै बाथ्रा बाहायनाय, बैफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। मानो होनोब्ला जोंनि इयुन जेनेरेशना बेखौनो फल' खालामनो हागौ। जोंनि फंबाय बिनानावखौ दिनै ससियेल प्लेटफर्माव जोङो बैखौसो फोरोंनाय जागोन। बेखायनो खावलायबाय, जायहा साननो हायो, जायहा नुनो हायो, जायहा फरायनो हायो, जायहा लिरनो हायो, बैसोर बिथांमोना एबा जों बायदिया जायफ्रा जोंजों समान इयुथ, आङो बैसोरखौ खावलायदों आरो देरसिनफोरखौबो आङो खावलायदों आरो उन्दैफोरखौबो आङो खावलायदों। जोङो ससियेल प्लेटफर्माव, ससियेल मिडियासआव जोंनि माखासे दाफामलु गियानफोरजोंसो जोङो बाहागो लानांगोन। सोरबा सुबुंनि सायाव नेगेटिभ बाथ्रा बुंनाय, सोरबा पार्टिनि सायाव नेगेटिभ बाथ्रा बुंनाय, दिनै बेनो जायगा मोनगासिनो दङ। आरो दिनै जोङो बेखौ जायगा होबाय थायोब्ला हयथ' जोंनि ससाइटि, जोंनि समाजा, जोंनि कमिउनिटि, बे मोनसे माहारिया हयथ' नेगेटिभजों बुंफबहैनो हागौ। माने दानख'थाय साननायजों, गाहाय थाखोनि साननायजों बुंफबहैनो हागौ। बेखायनो आंनि खावलायनाया बेनोल', जोंनि लिडारफोर, जोंनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जायफ्रा जायनि सिमांनि भिडिअ'आ सौहैदों, बैसोर सुबुंफोरखौ आंनि खावलायनाया बेनो जे जोङो मोजां दाजाबथाय साननांगोन, मोजां सान, मोजां माव, मोजां खालाम। लिडारफोरनिसिम खावलायनाया बेनो आंनिया जे नोंथांमोना गावबा गाव बाथ्राखौ थि लाखिनो नाजानांगोन। नोंथांमोना रायजो राजाफोरनो माबादि खोथा होदोंमोन, माबादि बुंथिदोंमोन, बैफोर बाथ्राफोरखौ जे रोखायै रोखा गोसोआव लानानै जाहाथे गाव गावनि थांखिनिफ्राय जानगारा। नङाब्ला हयथ' सानसे नोंथांमोनखौ जोंनि रायजो राजाफ्रा मुं सुहैनो हागौ, गाज्रि मुं मोननो हागौ। नोंथांमोना इयुन जिउआव गाज्रि मुं मोनगोन आरो बै समखालि नोंथांमोना गावखौनो गाव हयथ' रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो लाजिनाय जाहैगोन। बेखायनो आंनि खावलायनाया बेनो जोंनि लिडारफोरखौ जे जिखुनु जाया पार्टियाव थाङा मानो, जिखुनु जाया पार्टिजों, जिखुनु जाया पार्टियाव सापर्ट खालामा मानो, जे नेगेटिभ कमेन्ट्स, नेगेटिभ पोस्ट, नेगेटिभ कमेन्ट्सफोरखौ दाहो। मानसिफोरनि एखेबारे सायाव गाज्रि गाज्रि नंखाय बाथ्राफोरखौ दाबानसाव। थार बाथ्राखौ फोसावनो नाजा, मोजां बाथ्रा बुं। मोनफ्रोमबो पार्टियावहाय दिनै गाज्रि गाज्रि बुंग्रायाबो गोबां दङ। बैफोरखौ जोङो लिडारफ्रा फोसाबनो नाजानांगोन। आंनि खावलायनाया बेखिनि। जोंनि दानि सोलिफुबाय थानाय जे सिटुवेशननि सायाव आङो बेखिनि कमेन्ट्सखौ आंनि थिंनिफ्राय आङो होबाय जे जोङो बयबो सुबुं हारिया लुबैयो मोजां मोनसे खुंथायखौ जोङो जोंनि एरियायाव, जोंनि ओनसोलाव, जोंनि नैबे BTR हालामाव जोङो लुबैदों। आरो इयुनावहाय जोंनो मोजां मोनसे महर होनो हानाय, मोजां फिउचार, जोंनि फिउचारखौ दानो हानाय, जोंनि हालामाव जे मोजां डेभेलपमेन्टनि फारसे साननो हानाय सासे गोख्रों लिडारखौ जोङो सायख'नांगोन। रायजोफोरनिसिम खावलायनाय, नोंथांमोना बैबायदि लिडारखौसो सायख'। जानला मोनला लिडारखौ सायख'नानै लाब गैया। नङाब्ला हयथ' नोंथांमोननि फिउचाराव, नोंथांमोननि इयुन जिउआव हयथ' गोबां खहाबो लाबोनो हागौ। आंनि खावलायनाया बेखिनि। स' थेंक इउ।